आया आया मामा फिथाइ होलायलायदों नायना बिसि गोलै खायसेया बिदि बिदि ओंखारदों दिले दुइटा पानी टेंगाव सिनि दिले काम हबार एक दिन खाले 3 दिन मोदा पापा लेमन पानी खाले टेंशन नाय खालामना मोननोसो दखानियाबो हनै बिदिनो रायलायबाय थायो सम सम मालाय नुना जायो ने नुवा रावबो खोन्थानाय नङा ना बिसोरो सायाव गारबोनो हायाखै साया जाखाबायना नायनोबा कमेडि जाजोब्बाय क्लियार नोंसिना जोंना जाजोबाखै लिरबाय रायजोनिया बावबायसोमोन आङोलै रायजोनिया लिरबायना एक थारिखनिफ्राय थांनाय जाबाय मानो आंनि नामाव खिथाजोब्बाय गारिनिफ्राय ओंखारनोब्ला गारिनिफ्राय